1977 इं मायथाइयावनो लुफुंजानाय गिबिसिन बिबार बाथौनि थानसालिखौ मोजांथारै फोसाबना लुफुंना होफैनो खावलायदों बिटिआर सरकारखौ मिरु बिबार बाथौनि दैदेनगिरि बिथांमोनहा। रुंसारि गुरु जय नारायण बसुमतारीनि दैदेननायाव गिबिसिन बिबार बाथौ धोरोमखौ जागायजेनदोंमोन कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव हालामनि नायगाव बाथाबारियाव। बिनि उननिफ्रायसो गोबां आसामाव थानाय खना खनला गुबुन गुबुन जायगाफोराव बर'फोरा बिबार बाथौखौ फुजिनो हमदों। बुंनो थाङोब्ला रुंसारि गुरु जय नारायणआ गावनि जोनोम गामि नायगाव बाथाबारियावनो गावनि न'आव गिबिसिनै बिबार बाथौखौ फुजिजेनदोंमोन। उनाव फुजियारिफोरा बांनायनि उनाव गावनि दख्लबसे हाखौनो हगारनानै होनायजों लोगोसे 1977 इं मायथाइयाव लुनानै होदोंमोन गंसे गिदिरथारै मन्दिर। दिनै 45 बोसोराव बे मन्दिरा गावनि बैसोआ जोबनायनि जाहोनाव हारसिङै बायग्रबलांबाय। बेखौ लानानैनो दिनै मिरु बिबार बाथौ आफादनि आफादगिरि बट्सरक बसुमतारीया बायग्रबनाय मन्दिरखौ लुफुंफिननो थाखाय आथिखालनि बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम सरकारनिफ्राय अनसुंथाइनि आरज गाबदों। सिगांग्रो आं बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि मुगानि थान्दै बे निउस चेनेलसिम आंनि मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंनि जेंनाखौ फोरमायग्रोनो नागिरनाया जादों जोंना जोंनि गुरु जय नारायण बसुमतारीया बे नायगाव बाथाबारिनिमोन। बिथाङा 1955 सनाव जोंनि बे रुपनाथ ब्रह्म मन्त्रि आरो गोबां नेताफ्रा दतमा एलेकायाव मोनसे बर'नि महासभा जादोंमोन। बाव रुपनाथ ब्रह्म मन्त्रिया बिथाङा बुंदोंनो जे जोंनि बर' कला कृष्टिखौ फैगौ 26 जानुवारियाव माने 1955 सननि 26 जानुवारियाव बर'नि कला कृष्टिखौ दैदेनहैनांगौ। बिदि बुंनायाव जोंहा सतीश चन्द्र बसुमतारी आरो गोबाङा बिथांखौ जय नारायण बसुमतारीखौ खावलायफैदों जे नोंथाङाथ' सासे खेराइ कृष्टिनि दामनाय देनाय गासिखौबो रोंगौसार, बेखायनो नोंथाङा जोंनि बे 1955 सननि 26 जानुवारियाव जे कला कृष्टि बर'नि लांनांगौ, नोंथाङा दैदेननांगौ आरो मा होननानै खावलायफैदोंमोन। नाथाय बिथाङा बे समाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि सासे पुर'हित जानायलाय बिथाङा एसे बुंदोंमोन आं हानाय नंला बे बर'नि मोदाय दावदै कला कृष्टिखौ दैदेननो। तखन बसुमतारीया माने जोंनि गेदेमा सतीश बसुमतारीया आरो बिराजमोहन आफ्लागावनि बसुमतारीया बिथाङा माने अनुरद खालामबाय जे नोंनो दैदेनथारनांगोन, खारन नोंथाङानो गोरोंखारा रोंगौसारखा। दाना बिसोरबो नागारा, बेबो हाया होनना बुङो। नाथाय जोबथारनायाव बे गनायनानै लाबाय आरो गनायना लानानै माखासे शिल्पीफोर माने मोसाखावरिफोरखौ बुथुमबाय, दामग्रा देग्राखौ बुथुमबाय। दा बहाय जोंहा बुथुमनानै रामफलबिल खिलिजेननाय बर' कृष्टि आफाद मुं लानानै बे कला कृष्टिखौ 1955 सननि 26 जानुवारियाव दैदेननाय दलखौ गठन खालामबाय आरो आफाद दानानै। बिथांमोनखौ रामफलबिलनि फ्रेन्डस इउनियन क्लाब बावहाय बिथाङा रिहार्साल होदोंमोन। रिंगु जागायनानै साफा न'निफ्राय जागायनानै साथा न'आव बे बिल्डिं माबाखौ मन्दिरखौ बानायदोंमोन। बेनिफ्राय बानाय जेला फुरा जायो बे 1977 माने 77 मायथाइयाव आसारनि 10 थारिखआव दतमा ब्लक अफिसार धर्मेश्वर बर'खौ लाबोनानै बेखेवफैदों आरो दासिमबो बे धर्मखौ फोसावदोंमोन। आरो बे फैयै फैयै दा 45 बोसोर जानानै बे मन्दिरा दा गावनि आयुआ जोबनायलाय दिनै बायदों आरो बे बायनायाव जों बिराद दुखु मोनदों, खारन जोंनि भक्तफ्रा आलाय सिलाय जाहैबाय, रांखावरि गैया। बेखायनो दा आं सान्दों बे धोरोमखौ सालिखौ रैखा खालामनो, जिहेतुके बर'नि प्रथम बिबार प्रसाद होजेननाय बाथौ धर्मआ
बेनोमोन नायगाव बाथाबारिनि बे आरो बियो जों मिरु आफाद सेन्ट्रेल बडि बियो दा बिनिनो आं प्रेसिडेन्ट नामा आंना भबेस चन्द्र बसुमतारी दा ओंखायनो आङो सान्दों जोंना जिहेतुकि जों हाजार हाजार भक्त दं गवालपारायाव दं गवालपारा मा जायगामोन जयराम खुसिबाव दं ओजोंहाय चिरां दं बरपेटा दं गुबुन गुबुन जायगायाव दं गसाइगाव ओरै गंगा मा होनो दुलागाव ओरैहाय संकस सिमा बाव आरो टिपकाय माने ओरैहाय अल आसामखौनो बुंजायो माने गोबां भक्त दं दा जोंहा एक समाव जोंनि गिबि बिथाइ लिरगिरि बिहुराम बर'आबो बे धोरोमखौनो नाजावदोंमोन खिन्थु जोंहा उनाव जगाजग जालायाखिसै बे हिसाबै बे धोरोमसालिया बे आश्रमा बायनानै थांनायखाय आङो मानगोनां जोंनि दानि बिटिआरनि चिफ मानिनां प्रमद ब्रह्म बर'नि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे जिहेतुकि जोंनि बे बुंनो थाङोबा ट्रेडिसनेल खेराइ ख्रिस्टि नाजावनानै बे धोरोम फाथिनायखौ बे अनुस्थानखौ धर्म अनुस्थानखौ जाहाथे नायसनो लुफुंथायनि अनसुंथायनि हास्थायदों माने सरकारानो लुना होदों आरो जिहेतुकि जोंहा रां रुपा गैया भक्तफ्रा गरिब गुन्द्राजोब आसा खालामो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मानव गेदेरा जाहाथे जोंखौ नायसनो जयनारायण बसुमतारी बिथाङा बर' हारि मेनलि जोंहा कला कृष्टि बर'नि हारिमु दैदेनलांनाय बे मोनसे आरो बिथाङानो ओरैबायदि दैदेनलांदों बे समाव ख्रिस्टि आफाद होननाय गैयामोन बहाय दहाय बुंनाय बादि जेराव माने धोरोम फाथिदों बावनो बे ख्रिस्टियाबो फोरोंहैदों गवालपारा ओरैहाय लखिमपुर ओरै शिबसागर ओरैहाय बरपेटा जेरावबो माने बिथाङा गावनि दलफोरखौ लानानै फोरोंहैदोंमोन आरो दा बेनो जाहैबाय आरो बिथाङा बेल' नङा बिफावा नैबे जोंना नायगाव बाथाबारिया गोग्लैसोनायमोन सोलोंथायाव बेखौ नुनानै बिथाङा जयनारायणआ सानदोंमोन जे बै गावनि नायगाव बाथाबारिनि दा फोथार दं बे गावनि हामोन बेखौ हगारनानै सोलोंथाइ गुदि सोलोंथाइ गायसननानै होदों आरो दा बे बेलायाव जों थांना थानायाव धोरोमखौ फुजिनांगौ बायसान्स बिटिआर सरकारा नोंथांमोननो बे मन्दिरखौ लुफुंनायाव अनसुंथाइ हराब्ला भक्तआरि बाबामोननिसिम मा खावलायगोन भक्त फिसाफोरनिसिम जोङो माने बिटिआर सरकारनिफ्राय जों जेबो मोनबायबायाबा जोङो माने खस्थ' मस्थ'ब्लाबो एसे डनेसनफोर खायदा खालामनानै बानायनोबो नाजागोन लुफुंनो नाजागोन नाथाय मोनबायबायाबा नाथाय जों दा अबिगथा जादों जोंनि भक्तफ्रा बेसिम बे मन्दिरखौ लुफुंनो हानाय जोंहा खुनु डनार मानसि गैया बे हिसाबै आं बे मानिनांनिसिम खावलायदों आरो ओमफ्राय बिफाव होनोबा मोनसेया जाबावबाय गोदो रामफल बिलाव एलेकायाव काबुलफ्रा ओरैबायदि खालामनानै सुद होनानै बारा थाखा लांनानै माइ दुब्लिया बिसिनावसो माराया खल सिथ्लाया बुंफबहैयोमोन दा बेयाव जोंहा मानगोनां जयनारायणआ मानसियाथ' जालाङात गोजौ गारां गिदिर आरो जा बुङो गभिर भाबै बुङो बे हिसाबै बिथाङा खाबुफोरखौ होखारजोबनानै बर'नि रांखावरिखौ होबथानो हादोंमोन बे मोनसे आरो बिफावा